जों दायो दं उदालगुरि जिल्लानि PJSEBM मावख'हा जों बिथांमोनखौ दानि सोलिबाय थानाय माखासे बर'नि आफादफोरावहा गोबां बेले बेजे ओंखारदों बेनि बागैनो जोंनि बड'लेण्ड बुब्लि खौरां बिजोंनिफ्राय बिथांमोनखौ जों फंनैसो स्टेटमेन्ट लानो सानदों दा जोंनि सेरावहा दङ सेन्ट्रेल PJSEBM नि कनभेनर बिथां नितुल बरालि बिथांसिम जों दिनैनि बे जोंनि बर'नि गेजेराव माखासे एरखुलायनाय एबा माखासे आफादाव थानायनिबो माखासे गेना गोरोन्थि मावबाय थादों बेफोरनि बागै मा बुंनो सानो जों बिथांखौ सोंनो सानो আমার বলবেন ধন্যবাদ জানাই তাৰপিছত আমি বুজি পাইছোঁ যে আমাৰ বড়ো সংগঠনৰ মাজত কিছুমান বিভাজন হৈ আছে তাৰ বিষয়ে আপুনি কি ক'ব বিচাৰে প্ৰথম কথাটো হ'ল 2005 চনৰ পৰা NDFB যেতিয়া চিজপাৰত আহি তাৰপিছত ভাৰত চৰকাৰৰ লগত যোগাযোগ ৰাখি পেলাই তেওঁলোকে আলোচনা কৰি গৈছে আৰু মেমৰেণ্ডাম ছাবমিট কৰিছে আৰু এই সম্পৰ্কত এটাই ইছ্যু আৰু এইটো ইছ্যুটো আজিৰ নহয় বড়োলেণ্ড ইছ্যু পৃথক ৰাজ্যৰ দাবী আৰু ইয়াত বহু বছৰ ধৰি আন্দোলনটো চলি আছে 2000 দিনৰ পৰা 75 পৰা এই পৰ্যন্ত সেই ইছ্যুলৈয়ে মুভমেণ্ট চলি আছে আৰু এটা ছাইডত ভাৰত চৰকাৰে বিবিধ বা আদাৰ যিখিনি চিজপাৰত থকা সংগঠন আছে সেইবিলাকৰ লগত আলোচনা কৰি আছে তাৰে লগতে আমি 2008 চনৰ পৰা পিপল জন একশ্যন কমিটি গঠন হৈছে 2008 চনত ইয়াত বিভিন্ন সংগঠন আছে 56টা সংগঠন আছে বিভিন্ন কমিটিৰ পৰা আছে বিভিন্ন ধৰ্মৰ পৰা আছে এই গোটেই সংগঠনবিলাকে আমি একত্ৰিতভাৱে যোৱা ইমানকেইটা বছৰত আমি যি যৌথ সংগ্ৰাম কৰি আহিছোঁ এই সংগ্ৰামত আমি আজিও আমি বিৰতি লোৱা নাই আৰু সংগ্ৰাম কৰিয়ে আছোঁ আৰু সমস্যাটোৰ এটা সন্মানজনক সমাধান নোহোৱালৈকে আমি বিৰত নাথাকোঁ আলোচনা আমি কৰি যাম আৰু আন্দোলনসমূহ সমান্তৰালভাৱে চলি যাব আপোনাৰ প্ৰশ্নটো হৈছে মানে এই ক্ষেত্ৰত মানে আজিৰ সময়ত কিছুমান বিভাজনৰ কথা আহি পৰিছে মই একমুখী আপোনাক স্পষ্টভাৱে ক'ব পাৰোঁ যে পিপল জন একশ্যন কমিটি ফৰ বড়োলেণ্ড মুভমেণ্টত কোনো ধৰণৰ বিভাজন হোৱা নাই আৰু কোনোবা সংগঠনৰ পৰা যদি কোনো ব্যক্তিকেন্দ্ৰিকভাৱে যদি কোনোবাই অব্যাহত ল'ব বিচাৰিছে বা তেওঁৰ যদি মতপাৰ্থক্য তেওঁৰ আৰম্ভ হৈছে তেওঁ নিশ্চয় ACPMৰ পৰা হয়তো তেওঁ সন্মানজনকভাৱে আঁতৰি যাব নহ'লে আমি তেওঁলোকৰ যি সংগঠনে আমাৰ একশ্যন কমিটিত আছে তেখেতসকলক আমি ক'ম যে আপোনালোকৰ সংগঠনৰ পৰা যিজন প্ৰতিনিধি আমাক দিছে তেখেতে কিন্তু আমাৰ সংগঠনৰ বিৰুদ্ধে এনেধৰণৰ ঘটনা তেওঁ কৰি আছে গতিকে তেওঁ সম্পৰ্কে আপোনালোকে নতুন মেম্বাৰ দিব নে আমি তেখেতক তেওঁকে ৰাখি পেলাই আমি আগবাঢ়ি যাম এই সিদ্ধান্তটো আমাৰ যোৱা 13 তাৰিখে বিভিন্ন জৰুৰী বৈঠকত আমাৰ হেডকোৱাৰ্টাৰতে আলোচনা হ'ল সকলো জিলা আহিছিলে সকলো কনভেনৰ আহিছিলে সকলো সংগঠনৰ মানুহ আছিলে থকাৰ পিছত আমি সিদ্ধান্ত দিলোঁ যে আমি তেখেতসকলক এই যিকেইজনৰ এগেইনষ্টে আমি তথ্য সহকাৰে এই কথাটো হৈছে তেখেতসকলক আমি অহা 23 তাৰিখৰ ভিতৰত আমি এটা তেওঁলোকৰ স্পষ্টীকৰণ বিচাৰিছোঁ আৰু স্পষ্টীকৰণ লোৱাৰ পিছত আমাৰ 23 তাৰিখত যিটো সিদ্ধান্ত হ'ব বা 23 তাৰিখে আমি তেওঁলোকৰ পৰা যি কথা পাম এইটোৰ ওপৰত আমাৰ জৰুৰী এটা কাৰ্যনিৰ্বাহক বহি হ'লেও সেই সিদ্ধান্ত আমি ল'ম এই ক্ষেত্ৰত আমি বিভাজনৰ কথাটো আমি সম্পূৰ্ণ নুই কৰি দিছোঁ আমাৰ সংগঠনৰ PJSEBM কোনো ধৰণৰ মানে বিভাজন নহয় আৰু বাকী আছুটো আছে আছু সংগঠন হিচাপে সম্পূৰ্ণ তেওঁলোকে নেতৃত্বত আছে তেওঁলোকে সংগ্ৰামখন আগুৱাই নিছে সমস্যাটো সমাধানৰ কাৰণে সম্পূৰ্ণ চেষ্টা কৰি আছে আৰু যদি আদাৰ্ছ এই সংগঠন এই ইছ্যুটো লৈ পেলাই যিবিলাক যৌথ সংগ্ৰামত জড়িত সংগঠন আছে তেওঁলোকৰ মাজত যদি কিবা মতপাৰ্থক্য আছে তেওঁলোকে প্ৰথম কথা হ'ব এই সংগ্ৰামখনৰ লগত সমাধান নোহোৱালৈকে সংগ্ৰামখনত তেওঁলোকে জড়িত হৈ থাকিব নে নাই যদি নাথাকে তেওঁলোকক আৰু সেই কথাটোত তেওঁলোকে নাহিব তেওঁলোকে সংগ্ৰামখনত জড়িত থকা কথাটো লৈহে আমি বিভাজন অবিভাজন এই কথাটো আহিছে গতিকে সংগ্ৰামখনত যদি তেওঁলোকে জড়িতই নাথাকে তেতিয়াহ'লে বিভাজন অবিভাজনক লৈ আমাৰ কোনো প্ৰব্লেম নাহে কাৰণ ইয়াত সংগঠন বহু আছে সমস্যাটো সমাধান কৰিবলৈ গোটেই বড়ো জাতি আছে ইয়াৰ এই অঞ্চলত পৃথক যিটো পৃথক ৰাজ্যৰ যিটো প্ৰস্তাৱিত অঞ্চলত সমগ্ৰ জাতি সত্তা আছে বিভিন্ন জনগোষ্ঠীৰ মানুহ জড়িত আছে সকলোক লৈ আমি আগবাঢ়ি যাম আৰু যদি কোনোবাই ইয়াৰ পৰা বিচ্যুতি লৈ পেলাই আঁতৰি যাব খোজে আমাৰতো ক'বলগীয়া নাথাকিব গতিকে আমি ভাবোঁ সংগ্ৰামখনৰ কোনো জ্যোতি বিচ্যুতি নহয় যেতিয়ালৈকে ভাৰত চৰকাৰে এটা সন্মানজনক স্থিতিত সমস্যাটো সমাধান নকৰে হয় এই সময়ত আমি লাষ্ট প্ৰশ্ন সুধিব বিচাৰিছে আমাৰ BTADৰ চিফ হাগ্ৰামা মহিলাৰে বড়োলেণ্ডৰ প্ৰয়োজন নাই বা কাৰণ হ'লে 100% বড়োলেণ্ড নহয় বুলি এনেকৈ হৈছে তাৰ বিষয়ে কি ক'ব নহয় এইটোতো এটা এজন ব্যক্তি বা এজন ৰাজনৈতিক নেতাই সেই কথা কৈ দিয়াটো তেওঁৰ নিজস্বতা কিন্তু কথাটো হ'ল কি
আমাৰ যিখিনি মানে সংগ্ৰামী বা গোটেই জাতি জনগোষ্ঠীৰ যিটো দাবী লৈ পেলাই ইতিমধ্যে ৰাজপথত সংগ্ৰাম কৰি আছে আৰু যিবোৰ সংগঠনে ভাৰত চৰকাৰৰ লগত আলোচনা কৰি আছে তেওঁলোকে কি কয় সেইটোৰ ওপৰতে ভাৰত চৰকাৰে গুৰুত্ব দিব আৰু বড়োলেণ্ড লাগিব নে নালাগে বা পৃথক ৰাজ্যৰ দাবীটো ভাৰত চৰকাৰে সমাধান কৰিব নে নকৰে আৰু কেতিয়াকৈ সমাধান কৰিব সেই বস্তুটো আলোচনাটো নিশ্চয় এটা কৰিব সেইটো কোনোবা ৰাজনৈতিক ব্যক্তি এজনে কৈ দিলে সেইটো গৌণ বুলি মই ভাবোঁ কিন্তু ভাৰত চৰকাৰে হয়তো গুৰুত্ব নিদিয়ে আৰু আমিতো সংগ্ৰামীবিলাকে আমিতো গুৰুত্ব নিদিওঁ কাৰণ আমি যদি নিদিম আমি যদি নিশ্চয় आरो जोंनि सेराव आरोबाव दंबावो जोंनि सेन्ट्रेल पिजिएस सिबिएमनि चिफ कनभेनर राकेश बर' बिथांनिसिम जों फैनो सानबाय दा जाय समाव बर' हारिया खौसे जानांगौमोन एबा बेबायदि एना एनि एबा मोनसे हारि सिबिनो एबा हारिनि खामानि मावनो होननानै आफादाव थांखि लानाय समाव समायजानानै आफादाव थानानै बायदि बायदि गोरोन्थि गेना गोरोन्थि मावलांबाय थादों मानि थाखाय बेबायदि जादोंमोन मा बुंनो सानो बिथांमोनहा जेबो दुखुनांथाव बाथ्रायो जोंनि बर'नि गेजेराव बेहाय जेरै जों 1967 1967 सननि जों लायो बिटिसि उदेश्य बिदिनो फैनो गभर्नमेन्ट अफ इन्डिया इ समाव इन्दिरा गान्धी सरकारा माबा मोनसे बर'फोरनो होनो नागिरनायावनो आं इखौ लायो इखौ लाया इखौ नांगौ इखौ नाङा बे बाथ्राखौ लानानैनो बिटिसिआ थुब्ला थुब्लि खावथां गावनायखौ जों नुनो मोन्दों इउटेलेफ हिसाबै गावबाय इउटेलेफजों आखौ मोनसे फेक्सनाव थानानै इउबिएलएफ खालामबाय इनि उननिफ्रायनो बर'लेण्ड जे सोमावसारनाय बिखेखै उदेसल मुङै लानानै प्लेन्स ट्राइब्सफोरखौ लानानै बे समनिफ्रायनो जों गावसार गावसिखौ जों नुनो मोन्दों 1987 आव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव मोनसे गिलु बेलु सोमावसारबाय आसामखौ 50-50 उदेसलनि मुंखौ ड्रप खालामनानै दोनथ'नानै बड'लेण्ड मुं होनाय जाहैबाय बे समावबो बे बड'लेण्डनि बेरेखा किसुमान एग्जाम जोंनि फरायसा एबसुनिफ्राय सैन्यारि ग्रुप दानानै बिथांमोना आबसुखौ खावनाय खालामनायखौ जों नुनो मोन्दों नाथाय समनि जे बोथोर बे बोथोराव आन्दलननि गोहोआव बे सैन्यारि ग्रुपआ लुप्त जानानै थालांबाय दा बेनि उनावनो मोनसे गिलु बेलु आन्दलननि गेजेराव 1993 सनाव 1993 आव बिएसि हिसाबै बर'फोरनो मोनसे एरेन्जमेन्ट होनाय जादोंमोन नाथाय बे एरेन्जमेन्टआ साननैल'सो थानायनि उनाव बैबो बिपिपि बड'लेण्ड पिपल्स पार्टिया सानसुमा गड प्रेमचंद गडजात जाहैदोंमोन नाथाय जे बिएसि मोन्दोंमोन बे बिएसिखौबो बे खुंथायखौबो मोजाङैनो खुंनानै हायाखिसै गावजों गाव एनायनि गेजेरजोंनो गावसार जानायनि गेजेरजोंनो दिनै आरो मोनसे ग्रुपआ जोनोम लानानै बिएलटिआ 2003 सनाव मोनसे बिटिएडि मोनब्रै जिल्ला दानानै संकटसनिफ्राय लानानै पास मोनो बेखौ जों नुनाय जागोन दा बेखौबो बे खुंथायखौ सोर खुंगोन सोर खुङा बेहायबो रबिराम गुट हाग्रामा गुट उरखाव गुट गावसार गौसे जाबाय 2003 सननि उनाव जुदि बर'नि जारिमिनखौ आरो नायबावोबा एनडिएफआ मोनसे हाग्रायाव थानाय मोनसे संगठन बिथांमोना 2005 सनावसो सिजफायाराव फैनानै भारत सरकारजों बर'नि जेंनानि थाखाय रायलायनो थाखाय बिथांमोना ओंखारबोदों नाथाय 2005 सनाव बोसोरथामनि सिजफायारनि उनावनो मोनसे आइडिअलजिखौ लानानै रन्जन गुटा गोविंद गुटनिफ्राय गावस्रालांनानै मोनसे रन्जन दैमारि फेक्सन मोनसे दानानै माने लानाय जाहैदों खालामनाय जाहैदों आरो फैनो जे रन्जन फेक्सननिफ्रायनो बे आइडिअलजिनि थांखिखौनो लानानै संबिजितआ मोनसे फेक्सना रन्जननिफ्राय गावस्रालांदों नाथाय आरो दिनै जों नुबाय दिनै संबिजित ग्रुपनि उनाव दिनै प्रग्रेसिभ गावनो किसुमान गावनि प्रेस्टिजखौ लालायनानै गावनि किसुमान धैर्यखौ खोमालायनानै मोनसे धीरेनपन्थी गुट आरो मोनसे प्रग्रेसिभ गुट होननानै खालामनायखौ जों नुनो मोनदों दुखुनांथाव बाथ्रायैनो सासे आङो बड'लेण्डखौ मोजां मोनग्रा बड'लेण्डखौ जाफुंनायखौ हास्थायग्रा सासे व्यक्ति आरो सासे इनक्लुसिभ संगठननि सासे चिफ कनभेनर जानानै बेखौनो आं दुखु फोरमायो दिनै जोङो जोंनि भुलखौ जोङो नुवाखै जोंनि गावस्रानायखौ जों होबथानो हायाखै जि भुलखौ जों बारे बारे मावदों जि समाव बर'फोरा स्ल'गान होयो द बड'स अफ द वर्ल्ड इउनाइट बेहायनो जोङो थुब्ला थुब्लि गावस्रानानै जोंनि आथिङाव जोङो
गावनि रुवाखौ गावनि सिखाखौ दानना लानानै गावखौनो पुंग खालामनानै जेराव किसुमान उपभक्तिफोरा चान्स मोननानै जोंनि जि जानो लागा हास्थायनाय बर'लेण्ड बे बर'लेण्डखौ हेंथाखौ जोङो गुबुन हारि नङा सरकारानो जोंसो होनायखौ जों नुनो मोनो। दा जोङो सोलोंनांगौ हिस्ट्रिया मोनसे बुङो लार्निं हिस्ट्रि इज इजि बाट लार्निं इट्स लेसन इज अलमस्ट डिफिकाल्ट एन्ड यु मास्ट लार्न फ्रम द मिस्टेक्स। जोङो भुलनिफ्राय जोङो सोलोंसोनांगौ नाथाय जों भुलनिफ्राय जों माब्लाबाबो सोलोङा। दिनै गावसोराव गावसोरखौ जों जेरावबो नुदों किसुमान अपभक्तिया किसुमान मानसिफोरखौ व्यक्तिफोरखौ बाहायनानै दिनै प्रग्रेसिभखौबो गावसोर होबाय दिनै जइन्ट एक्सन कमिटिखौबो गावसोरानो नाजाबाय थादों नाथाय जों जिहेतु मोनसे इउनाइटेड फोर्स जोंनि कनभेनियन्सफोरा थिगखाय दिनै जोङो गावसोर होनो हायाखै नाथाय जों बुंनो हाया गावस्रागोना गावस्राया थेवबाबो जोङो सेस्था खालामदों माबोरै इउनाइट खालामदों। आं सानो दिनै बर'आ मोनसे अलखद समाव दङ बिखेखकरि दिनै बर'आ आबसुजों एनडिएफबि प्रग्रेसिभजों एनडिएफबि रन्जन गुटजों दिनै जइन्ट एक्सन कमिटि फर बर'लेण्ड मुभमेन्टजों इउपिपिएलजों जोङो समस्त हान्जाया जि जों समाजारि हान्जा बुङो ज' जानानै दङ आरो ज' जानायनि बेलायाव दिनै सरकारा नंगौ नङाबाबो डाइरेक्ट इनडाइरेक्टबाबो दिनै बिथांमोना एसेबाबो जोंखौ गुरुत्व लादों जायनि जाहोनाव बिथांमोना जे 2014निफ्राय जे बिजेपि सरकारा मोदी सरकारा मोनसे बाथ्रा बुंदोंमोन 2014 मावफुंनो हायैखौ 2019आव बिथांमोना मावफुंगोन होननानै जोंनो बाथ्राखौ होनायाव जों मोनसे आखा खालामदों बर'नि जेंनाया मोनसे जोबथा लामायाव थांगासिनो दङ माने जोबनायनि लामायाव थांगासिनो दं सुखुजानाय लामायाव थांगासिनो दङ होननानै जोङो मिथिनो मोनदों। बेनि थाखाय बे समाव गुलाय गुजाय खालामनाया बेरेगा बेरेखि खालामनाया गावस्रालायनाया उपभक्तिफोरा बाहायखागोन गावनि गाद्दिखौ बासायनो थाखाय गावनि फिसा मोनसे राजनितिक सार्थखौ लानानै गावसोरनो हागौ नाथाय बे उपभक्तिनिफ्राय जों बिरत खालामनांगौ बिथांमोनखौ हेंथा होनांगौ आरो बिथांमोनखौ जोंनि गेजेराव हाबनो होनो हायिनि थाखाय आं खावलायो दिनै हासन चिफ कनभेनार दिनै जोंनि दिनै एक्सन कमिटियाव दिनै मात्र बर'ल' नङा गोबां संगठननि गुबुन हारि गुबुन धर्मनि मानसिया जों जड़ित जानानै दङ जों बिथांमोनखौ 9 बोसोरसिम जोङो बिथांमोननि बिसाख बिथांमोननि हहुजुगखौ लानानै जोङो नाजाबाय थादों कि बिथांमोनाबो बर'लेण्डआव जुदि जायोबा बर'लेण्डआव बिथांमोनाबो आलो गोजोनै थानो हागोन बर'लेण्डआ मात्र बर'फोरनि नङा नोंथांमोननि थाखायबो बेनि थाखाय आं दिनै खावलायो बर'ल' नङा गुबुन हारिफोरखौबो दिनै बर'लेण्डआ दिनै बर'फोरनि थाखाय बर'फोरनि थाखाय नङा दिनै गुबुन हारि माहारिया जितु भारतीय नागरिकआबो समस्त अधिकार थाखागोन आर्टिकल 2 and 3 आव स्पष्टभावे होनाय दङ मोनसे हादोरा माबोरै जायो आरो हादोराव सम्पुर्ण जुदि हादोर थायोबा गुबुन हारियाबो इयाबो किसु अधिकारखौ बिथांमोनाबो मोनो। बे समाव नोंथांमोना नुनो मोनदों आरो मिथिना मोनदों जे दान मोनसे सिगांनिफ्रायनो जोंनि माखासे बर'नि आफाद एबा संगठन बेनिफ्राय माखासे खनसे नङा खननै खनथाम गोरोन्थि मावनायनि थाखाय बिदिन्थि हिसाबै एनडिएफबि धीरेन बर' बिथाङा खनसे नङा खननै बारे गोरोन्थि मावनायनि थाखाय बिथांखौ एरख'नाय जादों होननानै नोंथांमोना मिथिना मोनदों। बेनि अनगायैबो मैयासो दुलाराय बर' फरायसा आफादावहा मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि रिन्जय बर' बिथांखौबो बारे बेबायदिनो दुलाराय बर' फरायसा आफादनि संबिधानखौ मानियालासिनो गोरोन्थि मावनायनि थाखाय बिथांखौ एरख'नाय जादों आरो लोगोसे बिथांमोननि पिपल जइन्ट एक्सन कमिटि बिथांमोनाबो बिथांमोननि आफादनि गेजेरावबो माखासे संबिधाननि नेमखान्थिखौ सोलियैयावहा बिथांमोना एरख'दों नोंथांमोना मिथिबाय जाहाथे बे नोंथांमोना जोंनि बे बर'नि बुब्लि खौरांनि माखासे खौरां बिजोंखौ